Age, मा खालामदो? हाब फैलायबाय मोनजानोङिया बिखागोनसो बेयो। गुद गुद गेलेबाय थादों नुवाखै नामा? Very funny. मजा दा गे? नुवाखै नामा कुरकुरि जानायखौ? Age, आंबो बाय हरना इसेल' मोस्रोमनि खिसेबां प्लिज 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 हरना आगे हरना प्लिज हरना बायल मोनसेल' हरना ना बिखारि बायल' जा oh yeah Adi, Adi. Ada मा खालामबाय दं? ना गुरबाय दं नुवाखै नामा चिप्स जाबाय थानायखौ फाग्लि बुरि ada आंनोबो हरना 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 ada हरना हरना मा बेलाय सिनि गोनां आखाइजों दांना आंखौ oh no खाप मानिबा होआ आं खाट फाग्लि बुरि नाम सुदो खाथियाव फैना ada ada नों दाखालि आंनि लोगो सनिया बिब'जों पार्कआव मानो थाङामोन? मैं तो मम्मी को बता दूंगी what आगे आंनि सुनु मुनु आगे गलाब बिबारनि सायबो समायना आंनि आगेया नों चिप्स जानो आगे नो पेकेटखौनो जाजुब नोङो गासिबो पेकेटखौनो जाजुबनो आइनो खिथानाङा दे आगे आगे आथिं नाना होनांगौ दे नाना होनि मैया माथो मोनामसोदोंमोन सं मोनामाखै आगे गोबोरखि अ सरि फामे बिबार बायदिसो मोदोमबाय दंमोन डिअसेन्टआबो हाबावा आइनो खिथानाङा दे चिप्सखौ नों हारसिंनो जाजुब दे आं जाला दे नों हारसिंनो जाजुब दे आंनि आगे रावनोबो खिथानाङा दे होद खोरो उफ बासिबाय फाग्लिखासो मानसियानो oh ada mana itu Kerket menam sudah jangan perasa bapum jogun be ada mau kudus horna game ini na ada horna bisi dukun orang ah mobile lang gabine watch me A B C D E F G लेखान खाबाय दा हरदो मागो थले बिलाय नो 5 मिनिट ल जागोन ले साला मा जागोन बे गथ' खासिदो साला थै
वाह क्या बढ़िया गेम है। Order mobile फाग्लि बुरै। साला नोंनि मोदोमनि मोनामनायजों आंनि मबाइला सोमनामसिगोन। Please ada please na, ada about 10 minutes closer na. Please na ada please. साला इबार हरफानांगोन। Wow. Sisu. Your time is over. Ada pas min bau na, please, please, please. Angni ada sona, cinnamanya. अच्छा ठीक है खेलो इबार किन्तु हरखानांगोन दै। Oke ada. Kep mana ba monden be di monden. Nah, nung digi sa mobile ka nang lang na. Kama nigi mobile ka na. मा जाखो मबाइलालाय? बेटारिखौसो फोजोबबाय बे साला। सामने दिखा रखूं। चुटकी। Ma. आगे नों माने एसे समायना हा? मेगना नोंनि गिदिर मार्बल बायदि। खानायाथ' खानाय जबा बिबार बायदि मोदोमो। मुझे उल्लू समझ के रखा है। सीधा बुंग ada remote nanggehna। वाह चुटकी बड़ी समझदार हो गई हो। तो दो रिमोट। रिमोट के बारे में सोचना भी मत। रिमोट मोना नों। मानो मोना? रिमोटआ हर। होगा रिमोटआ हर। रिमोटआ ayai हर। Mende salah. Salah kali video. Ada? Ada le? Ada? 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 Ada le? चुटकी सोने देना यार। Ada?
क्या हुआ? आदा मैं कैसे लग रही हूँ? ऐसी लग रही हो मेरी बहना जैसे बंदरिया ने मेकअप कर लिया हो। सॉरी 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 आंनि आगे सना जोबोद खाफाल गोनां मानसियासो बिनानाव मोननो हायो। So take care of your sister and always try to make her happy. Once again, गोजोन्थों and wish you a happy Raksha Bandhan. Thanks for watching. खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयर आरो बै गोजा कालाराव थानाय साबस्क्राइब बाटनखौ आरो लोगोसे खाथियाव थानाय बाटनखौबो थुनो दाबावसै जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान गोदान आपडेटखौ गिबियावनो नुनो मोनो। थेंक इउ।